खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय मोनसे दुखुनांथाव आरो एसे खास्रि खुस्रि जाथाय मोनसे सफैदों बे जाथायनि भिडिअआ गोसारगासिनो दङ दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाफानाय जादों जोबोद दुखुनांथाव खौरां बियो सासे बर' आइजोखौ मा होनदों आरोना बे नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बेखौ आं बुंलायला नोंथाङा भिडिअखौ नायग्रोदो बिनि उनाव जोङो टपिकखौ बेखेवगोन सासे हिनजावफोरा जे जेनेबा आंहाथ' दा रावबो गैयानो होनजायो फिसाफोर सानै दङ बिसोरखौ लानानै बे दखानखौ लानानै आं सोलियो बिनि गेजेरावबो लोङै जानाय आंखौ बेबायदि खालामोबा आं मा खालामनानै थानांगौ मा जानो मा खालामनांगौ आं बे जायगाया बरफथार उगुरि बरफथार होनोना सेन्टार मा जाया जानाय माने सासे रहिम होननाय आरो मावफारनि बियो लोंनानै फैदों लोंनानै फैनानै सिगारेट बिफैबाय आंनाव सिगारेट बिनायखाय सिगारेटखौ हरबाय आं सिगारेट हरनाय लोगो दाना सोबबाय सोबखांनानै दसे थांदों मानसिया थांनानै फैखांनानैहाय आब' नोंजोंहाय लाइन मारि जायोलै नोंजों लाइन मारिनांगौ बेबायदि होनबाय आंखौ मानोथो गोदाव सोराव बिब'जों बेबायदि खोथा बुंबाय थादों नोंलाय आंखौलाय होनबाय आं दानि मा खावलायाव दैहां मोदोमाव दैहां माबा माबि खालामबाय थाबायना आंखौ बेबायदि खालामबाय थानो माने एफा गाज्रि एफा लोङै जायो बेबायदि खालामबाय थाफैदों नों आंखौहाय होननानै बुंबाय आङो ओमफ्राय हाब नों एफाबां दम होनबाय आंखौ मानिथो दमनि खोथा बेलाय लोङै जायोलाय दखानावलाय होननानै बुंबाय गाज्रि फंबाया फंबाय बायदि जानानै थाना होननानै बुंबाय आङो सिगनेलाव बायनो लाङो हायोलाय नोंखौ 10,000नि बुंबाय आंखौ लाजियाखिसै नों बेबायदि खोथा बुङो बिब'खौ होनबाय आं हाब आंनि दमखौ नायनायनो आंनि दमखौ नायनाय जाबाय बिदि होननानै आं एसे ओरै फावसायनानै थादों आरोना आंखौ बिदि मोदोमाव दैहां खावलायाव दैहां खालामबाय थानायखाय बे एसे ओरै फावसायनानै थाबाय आङो फावसायनानै थानायखाय आंनि दमखौ नायथारनो नोङो जाबाय माथो दम दङ नोंनावलाय देखायलाय दमखौ होननानै बुंबाय आङो बिदि होननानै दाना दखानखौ नारखांबाय माने बे गासैखौबो गारसारजोबदोंमोन दाथ' बे फंबायफ्रा थिखोबाय गारस्रावनानैहाय होनानै गासैखौबो जोफायजोबदों आरोना जोनानै एसे बायबाय गासैबो दोनबास बुस्थुफ्रा ओरै ओंखारफैजोबबाय बिदि जादों ओमफ्राय दा मा लुबैदों नोङो आंथ' बेखौनो लुबैदों माने आंनो मोजां माने मोनसे न्याय नांगौ बिनि न्यायखौ आंनो होथारनांगौ मोनथारनांगौ थारमाने सासे हिनजावफोरा जे जेनेबा आंहाथ' दा रावबो गैयानो होनजायो फिसाफोर सानै दङ बिसोरखौ लानानै बे दखानखौ लानानै आं सोलियो बिनि गेजेरावबो लोङै जानाय आंखौ बेबायदि खालामोबा आं मा खालामनानै थानांगौ मा जानो मा खालामनांगौ आं सिगाङावबो बे मानसिया फैबाय थाखायोना दखानाव मालाबा फैबा मानसियाथ' बेयाव थायानो खोमा बेयाव थाया बियो बिहावनावनो सोरनावबा थायो फैया दिनै फैबाय आरो बेबायदि खालामफैबाय फैयाबो आरो बेबायदि बेबहारबो खालामफेराखैमोन दिनैबा मा सानदों बेखौबो आं मिन्थिला पुलिसनो खिन्थाहरबाय आं असि सारनो खिन्थाहरदोंमोन नों सानदोंना हिनजाव मानसिफ्राबो जुदि बेबायदि जेबो सेफटि गैयाबा ओंखायनो प्लास सेफटिखौबो नांगौ प्लास मोनसे न्यायखौबो नांगौ आरो आङो दा बे माबा पुलिस थानाया मा गोग्लैयो नोंसिना जोंना आमगुरि गोग्लैयो असि सारनाव फन खालामदोंमोन आं मानसि फैगासिनो दं होनदों आरो नोङो एरेस्ट खालामजानायखौ लुबैदों खालामनांगौ बिनिफ्राय मा खारननि थाखाय आंखौ बेबायदि खालामफैदों बेखौ आंनो नांगौ आरोखि बाजार कमिटिनिफ्राय माबाफोर लुबैदों बाजार कमिटिफ्राबो एसे स्ट्रंखौ आं लुबैदों माने बेबायदि खालामफैनो मोना बेयाव बाजार कमिटिया गसंफैनांगौमोन खिन्थु रावबो फैयाखै आंनि नुनायाव नायनानै थादों नायदों मा जादों बेफोरखौ सानदोंब्लाबो होमबाबो बेफोरबायदि बुसा बुसि खालामफैनायखौ नुनानै बाजार कमिटिया एसे फैनानै सोंनो हागौमोन आरोना सोंफैयाखै अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखांबाय जानांगौ ओरैबायदि मानसि बियो दुथां मानसि आरोना बेबायदिया अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो आंथ' बेखौनो बुंनो सानो बेबायदि दायनिगिरि दुथां मानसिखौ ओरैनो गारनाङा आयेननि बायदि साजा जानांगौ गोजोन्थों एसेनोसै जय बर'